Hi everyone, दायो जोङो नै एसे पार्टी जानो फैदो 10K सेलेब्रेशननि जोंहा रानी गाथोन प्रडाक्शना 10K जाबाय बेनि थाखायनो एसे सेलेब्रेशन खालामनो नागिरदों आं नोंथांमोननो दिनै ब्लगजों एसे खोन्थानो नागिरदों नोंथांमोना एसे नायलांबाय थादो नै हरैजा जोंहा बानायदों प्लेसखौ हनै बै नुहुरनायावनो बानायदों दायो बेसिमनो थांबाय दं जोङो हरै लांदां नै ओरै मानास नेशनेल पार्क बे सेराव नै आरामसे बेहायनो बानायदों नै जोंहा लकेशना नै बेहायनो लादों पार्टिनि जायगाखौ माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खालाम प्लेसआथ' बिराद मोजां नुदों आंथ' आरामसे बिफां सिङाव नै खावसे खावसे थांबाय नै लागाव लागाव जोंहा नै बेजों बेदर संगोन मैथा बांगाल होनो बेखौ जों दा बेजों एसे बेदरजों नै बेयाव होनोसै अखा हानायाव पिकनिक जानायनि मजायानो एसे आलादा जायो बेखायनो जोंबो एसे अखा हाबाबो गारला आरो माने जाथारनोसै दायो संनाय खावनाया जाथ'वाखै माने मोनथ'वाखै आरो भिउखौ माबोरै नुदों लोगोफोर भिउआ हिटखा बरियानो दायो मैथा बांगालजों अमा बेदरखौ जों होबाय लगायसिगोन अखा हानायाव खाना जानायनि मजायानो एसे आलादा जायो बेखायनो अखा हाबाबो जों नागारला लागायनोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नै मालाय फट' सेसन सोलिदों बाय बाय